Assam State Zoo นี่โอ้ในมือครั้งครับนายnông nay lòng mới thả đất để khách dùng con người này về mẹ Jira ba, nain ba, terkubur. Jira ba jak kacang pideng, kednya jak gelap. Berat daurau junar gabnaय जों बयबो खासेव फिसा खासेवा बिराद गिदिर दङ लेनान ला नामा लेनान ला खासेवा नै बिराद गिदिर गिदिर ना खासेवा बिराद गिदिर आदार जागासिनो दं मालाय दाउ फिसाफ्रा बिराद मोजां दाउ फिसाफ्रा नै जा मोजां आयौ जा समायना नायगासिनो दं मोजांथार नै दाउफ्रा समायना लाभ बार्ड नै बियो नै नामबो दंखाजोबो मोजांथार मोजां नै बे फेसा जा गिदिर नै फेसाया जा गिदिरखा बा बिउटिफुल Ernaullah एसे आलासि फैदों आया नाहर
दुरबल जाथारबाय सिबाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय थानाय उदां हगारसारबा बे दा मोजां जागौमोनदां बे माबा खुरगासिनो दं ओरैहाय नायलायबावसै जोङो मा मा नुयो मा मा जुनार नुयो जों नायलांसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा मासे नुफैबाय नै दा मोजां मै देन्जारनै जा मोजां मोजां थादों जा बुरजा दं नै बेयाव जोबथेनानै दोनजाजोबनाय ना हाब बैना गङा नै बोरायबाय बेयो फुरा सेनियर सिटिजेन जाबाय बेयो बेनो बान्था होनांसिगोन आर'नाइजों देन्जार गिदिर बेयो बान्था होनांगोन बेनो मैया नै बिराद गिदिर
बेनो बस जागोन नङा बसआबो एसे जागोन गोलावथार बसआ दंबावो ओइ बसजों नैबे बेलाय गांसो होयो गांसो होफैयो आसामनि मुंदांखा थसेल' गं गोनां गान्दाया नैबेयाव दङ नै बोरायबाय बेबो मोजां नांजोबबाय दुगैखांबाय ना बिथाङा बयजोंबो नायजागासिनो दं बयजोंबो खेबजागासिनो दं जोंबो खेबबाय जोंबो नायबाय आरो ओरैहाय मै फैगासिनो दं नै मानै रानि रानि राजा नैबे मै नै मैया बापरे बाप बङा रानि राजा रानी राजा रानी इस्माइल नन्नू हाय बेयाव जों नील गाय नायनोसै नै नील गाय बेयाव दङ बिराद बुरजा दङ crocodile danger बेबो बांद्राय गिदिर नङा फिसासो बेयाव crocodile ओमफ्राय बै मासे मा खासेव फिसा ना जिबौ नायनोसै जों बेयाव जिबौ नुगोन नोंथांमोन बेयाव गैया मासेबो बेयाव डेन्जार बुस्थु दङ डेन्जार बुस्थु ब्रा जों गोजानांगौबाथाय गैखाला लावखाबाय ब्रा आरो बिनि साइन्टिफिक नेमा जाहैबाय नाजा फकिया जोंबोथ' होनो हानाय नंला बे दा ग्लास सिङावसो दं नालाय गोजौआव नायदो गोजौआव डेन्जार नै बेयाव उन्दुनानै दं मालाय गोजौफोरानो गोजौ खननानै दं माथो नागिरनांगोनलै ओरैसो नुजानानै दं दा लास गारिखाय मोजां नुवाखै ओरै फाननानै दंजोबो फानजानांगौ सेस आरो Oh, makin berasa dengan kau.
जोबनानै दोनजोबनाय Honda. जा गिदिर गिदिर दं बेयाव आयौ मासे उन्दुनानै दंगासिनो दं Nakalagay mas. Esto gua bisa itu. Sabi ko kung Honda nila. Wah, ano di ba? Nalay. Ano sa libro mo? Ala dia holo woi. Beda. Enak kan dah? Beras bisa. Ah, tinggal